खुलुमबाय बयखौबो गुड इवनिं all आङो दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों बे जाहैबाय आलफ्रेडनि सायाव एन्ड फार्स्ट अफ अल आं आलफ्रेडखौबो आं बुंगोन आं जा कन्टेन्ट लानानै आं बुंगोन बेखौ नों गाज्रि दामोन दा मोनसे खोथाया नोंनिया जाहैबाय माखासे बुस्थुआव जेनेबा नों सोरजोंबा बहाबा मार्केटिं खालामदों ब्लेक कब्रानि सोरबा पाब्लिश खालामनो थाखाय मार्केटआव दा जेनेबा बे बुस्थुखौ नों थांदों सोरबा लिंहरदों ठीक आसे नों कन्टेन्ट बानायनानै नों बेखौ होदों ठीक आसे जों जेबो बुङा ब्लेक कब्रा टेक कब्रा ठीक आसे दे खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय दिनै नोङो सोरजोंबा बहाबा थांनानै बहाबा मा होनोमोनलाय सोरबा ग्रुपआव नोङो सोरबा लेडिसफोरजों थांनानै मोनसे ग्रुपआव नों माबा मोनसे माबा दल दामै दामै माबा वाटारमेलन बस सावरि जानाय बादि मा वाटारमेलन माबा फेदेरनांगौनो मा नांगौनो मा खोथा बेलाय आरे बाबा नों फाइनालि नै हलिमलि दाबायाव सौफैबाय ब्लेक कब्रा लानायखाय सिख्लाफ्रा पुरा खारफाजोब्बाय नै आंजों नै आयो फन खालामहाला ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि सिख्ला जेव हाला नै बयबो आजिखालि ब्लेक कब्रा लाब्लाल' सिख्लाफ्रा फसायो नुवाखै आंनि खिथु बेसेबां जेवखा Alfred औ ब्लेक कब्राया खामानि होमारदोंना मा होनबानांगौ औ होदों 100% नों बाहायफेरबाय नामा बाहायबाय मेल्ला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो ब्लेक कब्रा जिन्दाबाद थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहराना जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि खोनाबाय दा हासारखौ मोजाङै होना हो नङाबा वाटारमेलनफ्रा गिदिर जाया आरो दाम मोना बाजाराव जेसेबां गिदिर जायोना तुरबुसा दासो दाम जायोना गोदै नङाबाबो गिदिर नालाय लानानै थांबाय दामा बारा जायो बेखौथ' मिन्थिला गेसाव जायोना जाया तुरबुसा गेसाव जाफेरालै वाटारमेलना थाइजौआसो गेसाव जायो जारौ बाहेरायाव नुयोबा सिङाव गेसाव थाइजौआसो गेसाव जायो बियो माने हा नायै हा वाटारमेलना वाटारमेलननि कालारा सिङाव गोजा जायो औ मालाबा गोजा जानाय माने बे गोदैखासै जाखांबाय जोब्बाय एबार थांनोसै गुड नाइट भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय भिडिअआव लोगो मोनफिनगोन ना जाखांबाय थांसै बिराद अखा हाबाय बाय see ya आरे बाबा नोंखौ सोरबा ब्लेक कब्रा दिहुनग्रा सोरबा आब'आनो सोरबा लिंहरबाय ठीक आसे दे नों बेखौ थांबाय लिंहरनाय हिसाबै नों बेखौ गावनि मार्केटिंनि थाखाय नों बेखौ पाब्लिश खालामना होबाय जेरावखि थाङा मा नोंना कन्टेन्टआ बेनो बे माबा बहाबा मा फेदेरनांगौनो माबा वाटारमेलन होख्राव बुंनाय गोदाव मा दरखार जेनेबा बेथ' जोंनि इयुन जेनेरेसनावथ' बे मोजां गोहोम गोलैनाय नङा दिनै मोनसे खोथा आलफ्रेड दिनै नोंनि जोंबो साबस्क्राइबार एन्ड स्पेसियेलि जोंनि फादार नोंथ' जोंनि फादारखौ सिनायखागोन नोंखौ फादारा एफा मोजां मोनो नोंनि कन्टेन्ट लाबोनाय मानाय नोंनि ट्रेभेलिं खालामनाय मानाय ट्रेभेलिंआव थांबाबो नोङो आरे बाबा नोङो लकेसन नों एक्सप्लर खालामब्रा माबा हनै माबा लंथं उन्दुदोंनो माबा हेन उन्दुदोंनो बेफोर माबा मोनसे माबा जायो नामा दे बुंलाय जोंनि मादार नायो नोंनिखौ जोंनि फादार नायो जोंनिल' नङा अनेक मानसियानो नायो दिनै नोंना साबस्क्राइबार दङ आंबो निजे साबस्क्राइबार नोंनि किन्तु जोंनाथ' इयुन जोलैयाव बे बुस्थुआ गाज्रि गोहोम गोलैगोन अन्नानै आलफ्रेड
नोंखौ जों आं गाज्रि माबायै बुङाखै किन्तु एसे बुजि दिनै नोंनि कन्टेन्ट नायग्रा बहुत साबस्क्राइबार दं नोंनि थाखाय दिनै दा बिनि थाखायनो आं बुंदों नोंखौ कन्टेन्टखौ लाबो ठीक আছে जों गाज्रि होना नों ट्रेभेलिं खालाम जों बहाबा नोङो बिकिनि गाननाय सोरबा नोङो अनेक नोङो सुइमिं पुलाव थांनाय मानाय जेबो नङा किन्तु जोंनि बिटिसि हालामाव जाहैबाय बेबादि एफाग्राब डेभेलपमेन्ट जायाखै जे नोङो बेबादि बहाबा नोङो अपेनलि नों वाटारमेलन फेदेरनांगौ ब्लेक कब्रानो हेन टेन ओरैबादि हेन टेन बेथ' साबजाथाव नङाना आलफ्रेड स' बेनि थाखायनो आं बुङो स' बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोआबानो मोजां नोङो सोरबा मार्केटिं खालामनो थाखाय पाब्लिश खालामनो थाखाय लिंहरदों बे आलदा खोथा किन्तु बहाबा नोङो पार्टि जाबाबो बा नों बहाबा नोङो सोरजोंबा नोङो मिट खालामहैबाबो सोरजोंबा नोङो अपेनलि नोङो वाटारमेलन माबानो माबा फेदेरनांगौनो मानो बेथ' एक्सेप्टेबल नङाना आलफ्रेड स' बे बुस्थुखौनो आं बुंदों बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोयैआनो मोजां नों गाज्रि मोननो नाङा किन्तु बे बुस्थुआ जाहैबाय नों जेसेबां आंनाव दा कमेन्ट्सआव जेसेबां हरगोन नों नाय आरो कमेन्ट्सनि एगेन्स्टआव नोङो आंखौबो बुं जुदि आं रंबा स्पेशली जोंनि फादारा बिराद मोजां मोनो नोंगौ किन्तु बेबादि कन्टेन्टखौ नुनानैनो लाजिनानै नायला जोंनि फादाराबो मिथिबायना नायजाथाव नङा नोङो भलिउम होनानै नोङो नायजाथावा दा नोंनि भिडिअफोरखौ माबा फेदेरनांगौनो माबा हेन टेन खालामनांगौनो इट्स रियेलि अनएक्सेप्टेबल डिसगास्टिं स' बेनि थाखायनो आं नोंनाव माबा खालामो आं अनुरद खालामो आं नोंखौ खावलायो स' बेबायदि कन्टेन्ट लाबोआबानो मोजां थेंक इउ स' माच आरो जोंना रायजोफ्रा माबायाव हर कमेन्ट्सआव हर नोंसोरनि गोसोआव मा दङ मा गैया आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा नोंसोरबो बुं थेंक इउ स' माच